जों जयै आर'जनि थाखाय आं बुंलांसै जों आर'जखौ मानो खालाममारो आर'जआ जोंनि थाखाय मानो गोनां दिनैनि आर'जखौ जोङो दिनै दोंफ्रोमबो आर'जखौ आंनो गोजोननाय मोनदों आरामद' मोनदों होनब्ला जोङो खननानै जोङो खोनानानै गोजोननाय मोनदोंबा खाम जथा सेरजा सिफुं हारमनियाम जाबस्रिं जथानि गेजेरजों होनब्ला बै आफा इसोर बोराइ बाथौआ निस्सय जोंनि आर'जखौ आजावफैयो जों जेखौ लुबैदों जों जेखौ सानदों जों दायनिगिरि जोङो मावनांगौखौ मावफ्लाङो बानायनायखौ बानायफ्लाङो बिनि थाखायनो जोङो आफा इसोरनाव जायखौ निमाहा बिनानै न'खरनि सुखु आरो गोजोननि थाखाय आर'ज गाबो आंहा फिसा फरायफुनाय दं देरफुनाय दं लावफुनाय दं आहा न'खरा गोरिबथार एसेब्लाबो आबाद मावनाय गेजेरजों राहा मोनथों बिनि मोनसे आर'ज गाबो सुखुखौ बयबो लुबैयो दुखुखौ लुबैया दुखुआ थांथोंसै आफा सुखुआ फैथोंसै मावै दाङै जागोन आफा नोंनि अननायावनो बयजोंबो गोरोबनानै नांलाया खमलाया बुलाया सोलाया जाहाथे बेफोरबायदि आर'ज गाबनायखौ बै अबंलावरि आनान गसाइ नुवाथारिया निस्सय आजावो आरो बोर सारस्रियो जेरै जों गथ'फोरखौ आवगोलनि बाथ्राखौनो बुंबाय बिमाफ्रा गोदो फिसाजोनो गथ' गारै गारै ना गुरहैयो माइ गायहैयो गथ'आ बिराद रिन्दर गाबो माबे समाव बे बिब'आ गाबथालायनानै मेथाइ खननानै उन्दुहोयोमोन जेरै दुवागैदु आइया थांदो माइ साफ्रोमबो माइनावफ्रा जें लेथेर फेथेर जमा जमा ओंखारलांनाङा एसे जायगाखौ एसे उसुबिदा नुयो बेनिखायनो बाहेरायाव सानै मेथाइ खननानै खावलायहरनाय जाबाय गाबै गथ'आ बे बिब'नि मेथाइ खननायजोंनो उन्दुलांबाय थिग बिदिनो मोनसे बानि फैयो हयथ' इसोराबो जोंनि आर'ज गाबनायखौ जों दाय मावदोंबाबो निमाहा बियोब्ला निमाहा होयो नों मोजां बिलाइखौ मोजां होयो नंखाय नङा आइफोर आफाफोर फोथार मारोना सान नुवाखै नालाय लोगोजों थाफायो नों रायलायखौ नों इंलिसनि रायलायनायखौ बुजियो नेपालनि रायलाय बुजियो बर'नि रायलाय बुजियो बंगालनि रायलाय बुजियो इसोरा जिखि रायलाया बुजियो जेबो गैया इसोरा गासैखौबो बुजियो मोसौ मैसोनि भाषाखौ बुजियो गासैनि भाषाखौ बुजियो बेनिखायनो नैबे मेन बाथौनि गुदियाव आर'ज खालाम न'खराव हायोबा जेब्लाबो मोनाबिलियाव बाथि फोजों गावनो सावना फैनानै गोजों खोमसिनि समाव जोंबा नोंनो मोजां मोनगोन नोंनि न'नि मानसिया मोजां मोनगोन बाहेरानिफ्राय सोरबा हाबफैदोंबाबो बेयाव नाहरगोन आरोखि मोजां मोनखां स्रां मोनखां गोसोखौ सोरबा बाहेरायाव थांनाय न'नि मानसिया बाथौसालियाव बाथौनाय नुबानो सोरां बाथि नुबानो ओरैबायदि आनन्द मोनो गोजोन मोनो बे गोजोन मोननायजोंनो नोंजों फैफानाय गाज्रि बारहावाफ्रा माबा मोनसे साबफानो नागिरनाया साबफानो हाया जायो न'खरनि थाखाय मोनसे बियो गोजोन फहर बेंनानै लाखियो आलारि बाथिया बेनिखायनो जोङो सिजौनि गुदियावनो जों आफा इसोरखौ मोनो होननानै आंनो फोथायो नोंथांमोना माखासे फोथाय जानो हागौ जोंनि गेजेराव दिनै सानसेनो मोना इसोरखौ आइफोर आफाफोर लिरबाय था सुबाय था खुलुमबाय था नों जेखौ बुंनो रोङा बेखौनो बुंनो रोंलांगोन नों जेखौ मावनो रोङा बेखौनो मावनो रोंलांगोन नों जायखौ रोङा बेखौनो रोंलांगोन नों हास्थायनायखौ होबाय थायो इसोरा नोंनि दिनै गैयैखौ गाबोन संफोर एबा लासै नोंनि न'खरा मोजां जालांगोन मालायजों हिंसा बादि दाखालाम मालायखौ इनाय दासान मानसिजों इसोरा बयनाव दंखायो बेनिखायनो नों मालायनि इनाय मावाब्ला रागा दुथां नङाबा नोंनि बाथौसालियावनो नोङो इसोरनि अननायखौ मोनगोन आरो गोजोननायखौ मोनगोन जाय फिसाखौ नोङो मोजां खालामनांगोन बे मोजां जालांगोन बुंनांगोन खिन्थु नों बुंबाय थानो नाङा नाम बुंनानै बुंनांगोन आंनि फिसाया ओरैबायदि जायोबा ओरैबायदि जानांगौ हायोबा गेजेराव माबा मोनसे एसे देरबायबा लावबायबा मेट्रिक होनो गोनां जाबायबा दानफोर होनांगौ एसे रायजोखौ लानानै बे जाबाय जोंनि मोनसे ग्रह दानगारनाय खुगा दानगारनाय बियो दा बे दान होननायाबो बिराद गिदिर इसोरनि नामाव बावथाय लाबोनाया गिदिरथार आइफोर आफाफोर
बे जोङो बे ग्रह दं होननानै सोरबा नायखांनाय ग्रह दं होननानै जोङो सान्द्रि गोदान दैहु गोदान खासि गोदान लालायानो 7 गाथोनि दै 9 गाथोनि दै नाङा जोंनो नाङा दा आं मोनबोनायाव जोंनि मोनबोनायाव नाङा नैबावनो दंजोबो गासैबो जोंनि ग्रह दाननो गोनाङा मोनसे बाथ्रायाव बुंनो जाहा जोंनि जायगानिनो दा जिल्लानि बोसोरगिरि नगेन नार्जारिया बिथांमोना बिराद दुखु जालांबाय सिगाङाव फिसाला सासे जांलायाव हाबबाय बेबो खारबाय दा थानोनो मोनला जाबाय न' गारना खारनांगौ जाबाय बेयावबो गाबगु खुगु फिसाला उन्दै सासे थैबावबाय बेयावबो गाबगु खुगु थाङै फिसाला गेदेर जानानै स्कुलाव थांना जाबाय खाराथ' खारबाय ओमफ्राय आं बुंबाय नार्जारि नोंथाङा दान लाबोदों नोंथांनाव एसे ग्रह नांबाय दान लाबोबानो गासिबो मोजां जागोन बेबायदिनो जोंनि नौदरासनि बाथौ मन्दिराव दान लाबोनानै जों बिदिनो गासै रायजोफ्राबो आर'ज हरबाय बिथांमोननि मोजांनि थाखाय फिसालाया गोसो दोनबाय स्कुलाव थांफिनबाय कलेजाव थांफिनबाय रायज्लायफिनबाय मोजां जाबाय नै दा मास्टार साख्रि मोननानै मोजां संसार जाबाय आरो न'बो गिदिर लुबाय हानजा लानानै आरो जोंनि गामियाव सिफुंनि देंखोगिरि होनना बुङो सुरेन दैमारि बिथाङाबो फिसा बिदि जाबाय दाना स्कुलाव थांला लोगोफोरजों रायज्लाय न' सिङावनो मबाइलजों थाबाय थायो ओमफ्राय आं बेखौबो बुंबाय बहुद जोंनि गामियाव सन्तर मास्टार दं नै बाबु होनना मिथिगौ जोंहा राजिब बाबु होनना बिसोरखौ लिंनानै मास्टारखौ लिंनानै बुजायलायफैबाय लाया रावनि बाथ्रा लाया खोनासङा ग्रह नांनायखाय लाया इसोरा फानो बेनिफ्राय आं बुंबाय आदै नों आर'ज गामिखौ लिंनानैनो आर'जखौ लानानै गामिखौ लानानै आर'ज लिंबाय आर'जआव बिदिनो रायफोरना होबाय बिनि रायलायै ओंखारै इसोराव थांनो गोसो गैयैया बिनिफ्राय इसोराव थांनो गोसो जाथों आं मोजां रायलायनो गोसो जाथों होननानै बुंनाय लोगो लोगो आजावबाय इसोरा नै दा बियो बिएखौ पास खालामना थाबाय नायदो बेबायदि आरो नङाबा बे मेट्रिक पास जानानैनो फैलामोन बेनिखायनो जोङो बेबायदि नायखांगिरियाव थांनाङा सिदानि बावनो फोथायो बावनो फोथायो बेयावनो मोनगोन आर'जआ गिदिर सिखा गोबौ बायदि रुवा गोबौ बायदि खदाल गोबौ बायदि जाय सिखाजों जों अरनखौ एवस्रांनो हायो जाय रुवाजों जों दंफांखौ दाननानै दानफायनो हायो जाय खदालजों जों हाखर हालाखौ समान खालामनो हायो बेबायदि आर'जआव गोहो दं आइफोर आफाफोर आर'जआ गोहो दङ बेनिखायनो आफा इसोरा गनायो आफा जोंनि गाबनाय आर'ज गाबनायखौ आफा इसोरा निस्सय गनायो गाव सोरजिदों जोंखौ नोंथांमोनखौबो बे बुहुमनि गासै नुनाय मानि दंफां दंला जिब जिबिखौ गाव सोरजिदों नालाय जों आर'ज गाबबा मा नांगौ आर'ज गाबबा होयो होमारो जाय न'खराव नोंथांमोना बिमा बिफा जानानै जों फिसाया जेखौ खुथार बियो दिनै हायाखै गाबोन हायाखै समफोर बा मास मोनसे उनाव होयो होथारो सोरबा होआखै थादोंना होथारदों फिसानि लुगैनायखौ बयबो होदों मालाय लंपेन्ट गोदान गानबाय आं गानथारगौमोनलै आयै गांसे बाबा बेखौबो बिमा बिफाया थानो हायाखै रावबो होदों बेबायदिनो जोंनोबो इसोरा होयो नंमारगौ होननानै आं फोथायदों नोंथांमोना फोथाय बेयावनो मोनगोन जों मोनसिं बोराया बुंलांदों जेरै मोनबा गोसोखौ लानो होदों अननाय गोसो गोथार गोसो नेमानि गोसो खौसे गोसो सैथोनि गोसो बेखौ लानानै सोलियोब्ला जोंनाव नांलाय खमलाय गैया जायो आरो रागा रागि गैया खिमोन खानाय गैया उल्था फाल फेरायनाय गैया बे बाथ्राखौ लानानै बे मोनसिंजों बोरायनि राव फंबाया बेनो जाहाथे जों बेखौ लानानै बयबो आफा इसोरखौ फोथायनानै सिबिगोन सिबिनाय लोगो लोगो जों सि बावनानै बिबानो जोंबो गावनि सिखौ जों बावनानै इसोरनि सेराव जेथिया जोङो खुलुमगोन सिबिगोन गावनाव मा दं जेबो गैयै बायदि गावनि जिउ आत्माखौ बावनानै होनांगोन लाइजौलाय बनानै होनाय बायदि जानांगोन होनबा इसोरा निस्सय अनो आरो बोर होमारो राहा होमारो मोनसे बाथ्राखौ बुंबावदों आं एसे सासे रान्दि दंमोन बाल बाथौ दरखार गैया बारा रुवाजों दानफायगोन होनजागौ बिदि दंमोन दानिया फिसाजो सिख्ला दङ गुन्दै आखाइ सोफैबाय थांनाया दर नारलाय गुदुंजों आखाइ सोलाय खालामखाबाय
रांबाय मादै नों बाथौखौ बारा फोथायाना बाथौखौ फोथाय बाथौखौ जुदि फोथायो सिखावबो फैनाय नङा गुन्दाबो फैनाय नङा मानो फैनाय नङा बेनो हमथागोन मानो हमथायो आइ आफाफोर नंगौ बेयो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिजौआवनो फोथायब्लानो ओरैबायदि इसोरनि अननाय मोनो बै गुन्दानि गोसोखौ फिदिंनानै होयो आइफोर आफाफोर थांला दे थाथोंसै जि खामानिखौ मावखांदोंमोन बे गाज्रि खामानि नाथाय बै न'खरादि बै आफाखौ सुंग्रिनानै दोनबायना बै गुन्दानि गोसोखौ सोलायबाय थांला दे आङो नांला होननानै फासय होबाय हयथ' नोंखौ सुथुरा सोरबा जमा जमा लामायाव हरनि खोमसियाव मालाबानि गोजाम जायखौ लानानै नोंदि बिराद फोथायो फैथों बेफोर बेथाखौ देथारगोन रुवाजों बा सुथारगोन देगारगोन होननानै नाथाय आफा इसरा फोथायनायखौ मोनागौ बिनिखौ बे दुस्थ'खौ दमन खालामनो थाखाय बे गोसोखौ फिदिंबाय थानायाव बे थाब सफैयाखिसै नांथ'ला थाथोंसै बेखौ आं मालाबा एटेक खालामसिगोन दिनै गुबै बेथायानो नाथाय बे फिदिंबाय बेनिखायनो जोंनि साननायफ्रा मोजांबा जोंसिगिरिया लामाखौ जेब्लाबो एवस्रांना होयो आइफोराफ्राबो लामाखौ जोंनि थाखाय सोरां एवस्रांनानै होयो बेनिखायनो नैबेखौ दहायला नों गारियाव थां मटराव थां दैयाव थां अराव थां खैफोदनिफ्राय बासायगोन एक्सिडेन्टबो जानाय नङा नों थांबा नों ओरैबायदि फोथायनाय मानसिफ्रा गारि मटर थांब्ला एक्सिडेन्ट जाया बांद्राय फोथायै धोरोम गैयै धोरोम थांनायाव जों थांफ्लांबाय बोरैबा नैबाव जायो ओंखायनो जोङो आलासि दुमसि जानो जेरावखि थाङा मानो थांनायनि सिगां आयनाफोरखौ खननै गाहाम नायनो थाङो नाथाय बाथौखौ नायनो थाङा देलायनायखौ बांसिन नायनो थाङो बाथौखौ नायनो थाङा बाथौखौ खुलुमनानै थाङो आगानफोर होनदों आरो बोराइ बाथौखौ दहाय लानानै आगानफोर बोराइ गोदो दंमोन बे बाथौनि हाखौ ओरै खोथाफोरा थाङोमोन बिराद सैथोमोन दा बेनिखायनो बे बाथौनि हाखौ एसे होयो जों दा नैबेवहाय बेखौ बेलेग खोथाखौ बेलेगजों होनो होआखै बे जों माइरंखौ सोमनानै अन गुन्दै खालामनानै बाथौनि हाखौ एसे होनानै जोंनि फोथायनाया मा आफा बोराइ बाथौनि आफाखि आफा बोराइ बाथौ जिरायसालिनि हा लानाय माने बिनि आथिं हमनाय बा बिनि आफाखिखौ जोङो खाफालाव खोथा लानाय बेनि गिदिरसिन गोलावसिन बेनि देरहासिन बेनि राजासिन होननानै जाहाथे जों जेरै थांदों जों सफैनाय ओमफ्राय दा जों दानि जिथु सन्दनफोरखौ लानो होआखै नोंथांमोना दौरिफोरखौ आं दहाय बुंबावदों सन्दनफोरखौ लानाङा बे अन गुन्दैखौ मोजां बाथौनि हा एसे जाथ्रासि थुलुसि दौरि बिजौ मोन्थोर होनाय दै गोथारखौ होनानै बेजों लगायनानै सोल दा बेबायदिनो जोङो इसोरखौ फोथायब्ला जोङो जेब्लाबो सोरांनि लामा बारहुंखा अखा नोंनि खाथियाव दंफां गोलैगोन थालिर गोलैगोन सारअन्थाइ गावगोन खाथियाव होनब्लाबो नों रैखा जागोन फ्राय जोंनि बाथौ सिबियारि बा जोंनि बर'फ्रा जिखि सिबिया जों इसोरखौ बिराद फोथायो बर'फोरनाव खैफोद आफोदा एसे खम जायो नोंथांमोना नुदों गुबुनफोर जों दिनै मबाइलाव नुगासिनो दं एक्सिडेन्ट जानाय गारि सौग्रावनाय माबा जानाय बायदिसिना जानाय खिन्थु बर'फ्रा मुलुगनि बिफाखौ सिबिग्राखाय मुलुगनि बिफाखौ जोङो फोथायग्राखाय मुलुगनि बिफाया जोंखौ फिसा असे हिसाबै बामदों बादों दैदेनदों जेरै जों माइनाव बुरि होनदों नैबेखौ बुंनो होआखै माइनाव बुरि माइनाव बोराइ माइनावा बोराइ बुरै गैया होनदों नाथाय गोहो मायासो बोराइ बुरै गैया जानांगोन आरो जायखौ जोङो माइयाबो गोहो रज'नो हानाय गोहो दं माइरङा ओंखाम जानो हानाय गोहो दं नैबे जाबाय इसोरनि सोरजिथार आरो नाथाय माइनाव बुरि जाबाय मावनाय बुरि मावनाय बोराइ गोदो मावजेननाय बोराइ मावजेननाय बुरि जानांगोन आरो नैबेयाव दंखायो दा बे जिदानाव दंखायो बिसोरो दा थिग बिदिनो आदानि संदान गिदिर जाबाव दंखायो नालाय होनबाबो जों जेब्लाबो बे माइरंखौबो इसोरनि गोहो होननानै जोङो सिबियो बाख्रियाव इसिङाव बेजोंसो जों थांना थायो नालाय बेखौ जानोसो जों दिनै उन्दै गथ'फोरखौ बायदि बायदि सोलोंथाइ लायो बेनिफ्राय जोङो माइनावनिफ्राय जोङो गोहो मोनबाय जानानै देरबोबाय लावबोबाय लेखा सोलोंनो हाबाय
नैबे जिदाइन जरा गुरु गुरुजोंना जोंनो बिसोर गियाननि मास्टार बर'फोरनि गियाननि मास्टार जेरै जों बर'फ्रा मा मुं दं बर'फोरनि गेजेराव गाव मानसियावनो खानायनो खर'नो खाफालनो मेगननो गन्थंनो खोमानो हाथायनो खखारनो दारिनो सालायनो गोदोना खेलाखुन्थि आखान्थि जेराबानो बिखानो बे आथिंनिबो आथिं गोबां नाम दङ बे मुंफोरखौ बिथांमोना होलांदों जोंनि न'नि मुंफोरखौ बिथांमोना होलांदों जोंनि बे जिथु गय खान्थाल नारेंखल थाइजौ बेफोर मुंखौ बिथांमोना होलांदों मोसा मुंफोर बेखौ बिथांमोना होलांदों मोसौ मैसो मुंखौ बिथांमोना होलांदों जों जेखौ बाहायबाय थादों बर'नि रावजों जों दिनै आबुं जानो हादों जिथु जोंनि माखासे माबायाव बर' थुनलाइफोर जिथु बिजाबाव लिरथुम लानाय राव जोंनि बर' रावफ्रा बर' रावनि बिहोमा होलांनाय जोंनि 18 जन गुरुजों 36 जन फरायगिरिया जोंनो होलांनाय जोंनि फोरोंगिरि बेनिखायनो गारजाया बिसोरनोबो होनांगौ लाइ स्रिं स्रिं जाब जाब लाइजाम स्रिं स्रिं जाब जाब बिसोरनोबो होनांगौ गोदो होनोबो जों गारजा होयोमोन ना गारजा होनांगौ ना हयथ' आरो नोंथांमोननियाव बे गुफुरफोरखौ आं नुबोदों दासिमबो गारजाखौ गाराखै खोमा बेबायदि आर'ज खालामो आर'जनि सानजाहा गारजाबो होयो आं नुबोदोंमोन आरोखि हयथ' खन्थाफारियाव नुबोदों खोमा आङो गारदोंना गाराखैथाय फैनाय गारबाय दाबो सोरबा सोरबा होबावो मानो होनबा बियो बै जोङो हाग्रायाव गारजा माने बे इसोरा रुंसारि जाबाय नालाय जों बै हाग्रायावसो बावहैयोमोन आरो माने दा जों जेरै मुंख्लंखौ न'आव बावो दा जों मुंख्लं हिसाबै बिथांमोनखौ जों बे नैबे आफा इसोरनि खाथियाव लाना फैदों बिसोरखौ हाग्रायाव गारजा नालाय गारजाया होनांगौमोन आरो गारजा होनांगौलै जोंहा गारजा होनांगौ माने गारजाया होनांगौ रुइनाय दंखायमोन गारनो हाया होनांगौ बिसोर एसे होनांगौ होननानै बुंखानाय दा बेखौ जोंनि न' लाबोदों होनबा माने बिसोरो जोंनि धोरोमनि बिराद धोरोम आसारखौ फोरोंलांनाय गियान फोरोंलांनाय दानाय लुनाय फोरोंलांनाय न' लुनाय हालेवनाय खदाल जावनाय फोरोंलांनाय जोंनि माखासे गुरुफ्राबो दं बिसोरखौबो खुलुमनांगौ जों मालाय गुबुन हारिनि जों जेबो लायाखै जोंहा बर'नि धोरोमफ्रा दंखायो जोंनि गुरुफ्रा फोरोंलांनाय आइ आफा आबै आबौ आदै मादै आमाइ आनै बे रावफ्रा जोंहा दंखायो बाजै गुमै बेफोर सोमोन्दोफ्रा जोंहा दंखायो बेवाइ बेफोरबायदि बे फिसौ बेफोर रावफ्रा बै बिथांमोना होलांनायखायनो जों दिनै गावखौ रैखा खालामनो हादों बेनिखायनो धोरोमजों लोगोसे जोङो गासिबो गोरोबजोबो जोंनिया बे बाथौ धोरोमा जोंनि राव हारिमु थुनलाइजों आरो जोंनि देहा मोदोम अंग फथंजों गासैबो गोरोबजोबो नंमारगौ बर'आ गियानि बर'मोन साननो गोरोंमोन बै मुगायाव जों बर'फ्रा मा जादों आइफोर आफाफोर नोंथांमोननि बिबौ बिबैनि दिनाव बा जोंनि आबै आबौमोननि दिनाव दल बुगासे हा दंमोननो बे बाथ्रा नंगौना नङा नोंथांमोन दल बुगासे माने दल बुगासे दला बाव बुबा बेसेबां खोनाहैदों बे आंनि हा बिदिसो दला नैबाव बुनाय लोगो लोगो जेसेबां गोजान खोनाहैदों ना बे सासे मालिकनि हा बेबायदिखाय बर'फ्रा लेखा फरायाखैमोन मानो लेखा नांगौ आबाद मावनायखौनो बाख्रियाव माइया मेलाजों जाख'नो हाया मोसौआ बाथोन खि बाथोन गाइखेरा सेरना लानानै लोंख' हाया जाफाया अमानो आदार होयो गाइखेर गोखैखौ अमानो लख' बायना होयो दैयाव लख' हरोनो जाग्रा बायग्रा गैया मैसोखि मोसौखि एकदम मा होनो गोबोरखि गोबोर लाइ लाफाया जि मोजां मोजां ना बेदर नाङा रुनानै जाबानो गोदै गोथाव लाइ लाफा हाग्रायाव थांबानो मै अमा सेसा नेवलाय दैयाव थांबानो मा होनदों मै अमा दैयाव थांबा सल आइरि बारलि बेबायदि गिदिर गिदिर ना दैयाव थांबा माने गिदिर गिदिर ना मोनबोयो हाग्रायाव थांबा मै अमा सेसा नेवलायनो बारियावनो लाइ लाफा जाख' हाया बेबायदि न'आव दाउ अमा बोरमा बे समाव लेखा फरा नाङा होननानै बै समाव बर'फ्रा माने आन्दायना थाबाय
हारि फिसाफ्रा फैयै फैयै खस्थ' मोनबाय सरकारनि मोनसे अनुस्थान बिसोरो लेखा सोलोंबाय 6, 7, 9आवनो बिथांमोना साख्रि मोनबाय दिनैसिम जोंनि बर'नि गेजेरावबो 7, 10 फरायनाय हेडमास्टार जानानै थैलांबाय 5, 6आवनो बिथांमोना गोबां साख्रि मोनलांदों जाय एसे लेखा रोंदों आरो लेखा रोङै बुथुवाफोरखौ हमना लांफैदोंमोन गोदो सेंग्रा मोजां मोजांखौ क'क्राझाराव आर्मिनि थाखाय बेयाव मा जादोंनो न'आवथ' जानाय आंखाल गैया दाना थैनो खस्थ' मोनबायनो हान्थुफोरा थाबायनाय माबा बिखौ अन्थाइ बारा खारनाय सोरनि जाखादोंनो नांथारलाय आंनो ब्लक खारबाय दा खारबोबाय नालाय आर्मिखौ नागिरफैबाय न' गामिखौ मिथिबाय नालाय दा बेबायदि सासे बोराया थैजासे गिनानै थैलांबाय रौता महिला फारायाव सासे खेलें माहाजोन दंमोन बे खेलें माहाजोननि बिफायानो बिदिनो थैलांबाय जै मटर गाबनाय खोनाबाय मानसिया सक जाना थाबायनो मानो सक जादोंबा बै खिबुंला मटर फैदों ना मा होनखायो आरो दा आर्मि गाजाबथ' खिबुंलाना ओइ आबौ खिबुंला मटर गाबा औलाय आबौ खिबुंला होनबाथाय दुलिसेयाव ख्रोब दुलि खालि थायोना ख्लोब जथ'मान न'सेयाव थायो आरो बे थैजासे गिना थांखाबायनो बोराया ओरैबायदि जोंनि गोदोनि मानसिफ्रा नायदो हाजोंनो मालिकमोन खिन्थु सोलोंथाइ गैयामोन नै दा मुखुब जाफुनाय समाव रोंबायमोन दा MA BA डक्टर इन्जिनियार जाबाय बर'आवबो नाथाय नों बायदि आं बायदि फिसाफ्रा मेरला लाख जाबाय बिदिया बै समाव जानायमोनबा दिनै बे हारि फिसाया जोङो हारि फिसायै थागौमोन जों खर'सा हारिया गेदेर जाथि गेदेरै थागौमोन बिसोर जों बर'फ्रा मानो हारसा होनो हारि फिसा हारसा जों खर'सा कसारि मा जोंबो फुरा गासै एबसुनि माबा दारै बै समाव एसे गाज्रि मोनदोंमोन जोंनि आफाद दारै मानो कसारिजों बर'सो नङा गोदोनि मानसिफ्रा बुंना नोंथांमोनहा मिथिगोन माखासे बुरि बाहागो दं एसे बैसोगोरा नै आइ बबे आनजाय बबे खरसा जाखो बिदि सोङो दाना बबे आनजाय गिदिर होनो आवगोला होनो बबे खरसा जाखो बबे आनजाय जाखो आइ नै बे खरसा नैबे आनजाय खरसा जाबाय गिदिर आनजाया जाबाय उन्दै गोदोनि बे सोंनायफ्रा बिदिसोमोन माने खरसाबा गिदिर आनजायबा उन्दै ओंखायनो बर'आ खरसा हारिखौ बैसोरो मा होनदों कसारि बेबायदि आरो हयथ' कसारि होनोबा जोङो बिराद गोहोमै फैखादों बर' कसारि राभा कसारि हाजं कसारि टेवल कसारि सोनाल कसारिखौ लायबो दा असमियानो गैया बुंनो थाङोबा गैया बेखौ लानोसो दिनै असम जों जुदि कसारि ज' जायोबा ज' जानानै जुदि रायजो नागिरोबा गैयानो दावहा नांबा बिसोर हाया दा जोङो खरसा हारि बोलोआवबो गोरा मावनोबो हायो गिदिर दंफांबो दाननो हायो बन सिननोबो हायो अनेक हायो हाना मा जाबावनो मेंबाय खिन्थु जायहा लेखा गोरों कलमनि जिथु बिद्या दं कलमजों जायबा दिनै हादों लिरनायजों फरायनायजों दावहा नांनो हादों बेनो दिनै साख्रि बाख्रि मोननो हादों आरो दा होमब्लाबो दिनैनि बे जिथु फैबाय थानाय जोंनि माखासे जोंनि सरकारखौ बुंनांगोन राजा सासे जाखांबाय जोंनि हाग्रामा महिलाया राजा जालांखांबाय 17 बोसोर आरो दा राजाया जोंहा दिनै बोसोरबा जाबाय सासे राजा बे राजा थानायाव जों दा बिदिनो गोरों गोरा जानायनि गेजेरजों बे धोरोमफोरखौ दिनै फोसाबनायाव हेफाजाब होदों बिथांमोना गोदो रावबो हेफाजाब होआखैमोन राव सरकारनिफ्राय जों थाइसे गरसे मोनाखैमोन दिनैनि सरकाराव दिनै आसाम सरकाराव नायनो गोनां जाबाय जोंनि बे बिटिआर सरकार नायनो गोनां जाबाय बे समाव जों गाव गामिनि सिबिसालि लुनांगोन गाव न'खरनि सिबिसालिखौ मोजां खालामना लानांगोन जिल्लानिखौबो मोजां खालामना लानांगोन बेबायदिनो जोङो बेयावनो बे सिबिसालिजों आर'ज गाबनानै जोंनि साननाय गांनाय उखैनायफोरखौ फोलोमनो हानायनि मोन्थाया न'आवनो दं माइफोरा फाफोर आं दा फैफिनबाय जों थांनो नाङा बै बबा शिबसागरनो बहाबा बै माबा थान दङनो बहाबा बै कामाख्या दङनो बहाबा एकदम महामाया दंनो बहाबा अमानन्द दंनो बहाबा एकदम फुस्राम कुन्द दंनो नै कुन्दआ जोंना बेयावनो दङ बेयावनो दङ बे सिरिबाखौनो बुंदोंना हानि सिरिसे दैनि सिरिसे बारनि सिरिसे साननि सिरिसे अख्रांनि सिरिसे सिरिबा गोहोबा बेयावनो दंजोबो
जों मा मोनदों मा मोनाखै मोनजोबदों बहायनो बे दैयाव अनेक दै बिदै मोनदों बिबारनि बिदै मोनदों फिथाइनि बिदै मोनदों दैखौ लोंनायाव जों गोदै मोनदों दैखौ लोंनायाव गोदै मोनदों ना मोनदों ना बयबो दैखौ गांनाय समाव रावनो संख्रिबो नाङा सिनिबो नाङा ओरैनो लोंनो हादों गोगो गोजोननो जेरै जोङो दैखौ लोंनायावबो मोनबाय दुगैनायावबो जोङो मोजां जानो हाबाय जोंनि मैला दैखौ दैखारलांबाय बेनिखायनो दै बुंदों बेखौ दैखारलांबाय बे दै लोंनो थाखाय गोदै बे दैया हायाव जों मा मोनदों मोनाखै सना हा रुपा हा तामा हा लहा हा हिरा हा बाला हा अनेक इथा हा सिमेन्ट हा बे हायाव गोबां मोनदों जोङो बिदिनो बारावबो जों दिनै हां बार लानाय गारियाव फाम सोनाय बिरनाय बिदि मोनदों साननिफ्राय जोङो दुंबुर गोहो बोलो सोरां सक्ति हजम जों मोनदों अख्रांनिफ्राय जों साननो हानाय गियान मोनदों जों न'आवनो दं होननानै सान बेफोर हाफोर बे मोनबा गाहाय आइजेंआ इसोर सोरजिनाय बोराइ बाथौनि बे हा दै बार सान अख्राङा बेनिखायनो न'आवनो मोनगोन जोङो